ओइयाव गा मोनसेयाव ओइ मोजां नङा ओइ दलंनिया दहाय नों होनलायनायालै ये भी अच्छा है हमारा के लिए थै हो आलु गैया आं आलुखौसो जानो हाया खबर लानोसै थांगोन नामा खानायानो हाजानानै बोरैबा जाबायलै नायनाय मादि लेथ्रा नुबायना गाज्रि बानाय थेवबो एसेबाबोथ' नुदों सिगांनिफ्राय एसे डेमेज जाबाय टेमपारा if one is no hair what do you look like मोजां मावा ha sodaapa जोंबो दं Kone dan na? Laster tu. Alhamdulillah. Kirana kos per kesana nang. Kilo ni nang thumbnail hai Jadi pek kalah mana? Filmनि thumbnail नो बर' फिल्माव मारके खालामनाय जाबायना गोदान फिल्मनि thumbnail होलायगोन आरो लाइक जेरै दा सानबोलावरिखौथ' बिराद होबाय दं अरिजिनेलखौनो होबाय दं क्लिप सारभायग थापा हेलौ हाय वेलकाम टु माय एलबी स्ट्रीमिंग एंड वेलकाम टु माय यूट्यूब चैनल सब्सक्राइब कीजिए coming soon give me खैथा पस्ट खेबदो थैखागोन नोंनि मा जागोन इयो सा जागोन मिस्टि मा दंब्रा गासिबो दंजोबफ्रामो मोजां गासिबो दङ आं बिनो नागिरनाय गैया खोना मा जाबाय साखा लाबोदों दे जादोंना दे हाय बेकग्राउन्ड खोमोन सुयो तो Sarpai Gothapa, you are Nepali? No, I am not Nepali, I am Bodo. He is organized, he is handling now. Abi Handsome lady fight. Ni ojinda आङो एमाय याखैयाव नोङा नै खिथाया ओरै साना मोजां जादों ना ग्रोबनो बरिया जादों थाब खोमोनना लादो सिगो Nepali no Kasih ya. Iyan video. Oh. Ipana yang ni komen boran ni. साबेसे नायदों 20 20 Handle खालामनाय नोङो कुछ भी कुछ तो लिख कर दे दो भैया नहीं तो हम क्या बोला बाबू भैया उस ओए ना ही का हमने लाओ ये भी कही सिर्फ मशीन में तो वेस्ट बंगाल मान वेस्ट बंगाल अच्छा वेस्ट बंगाल
वेस्ट बेंगल फैनो ओजों आंनो फट'खौ Please say that you are Muslim and you are gonna make it. मा होनदों दै गेरेमखौ नायनो Hey, don't show me. बेखौ नायसुन नोङो नि गाहायाव नाय इखौ इयाव नायनो लाजियो मा होनदों गन्ना होनलायनायफोरखौ नोंसो मिथिगौ दं ओरैनो Okay. लास्टथारनिया Last time I he is in Naran block. Please say Rekum Iwa Art Western. hello eat mar graver मानखौ Please say Rekum. Apa Rekum होनदों? तिनटा नोङो समायना आरो नोङो बेखौ बानायनो थांगासिनो मिथियाला इमान स्टाइल होनबाय बे बुजियाना इदिखौ माखौ बानायनो मिथिया माखौ होनदों प्लिज से रेकुम बारा खौनो नांगानो होननाय सानो मिस्टि जागोन ओमफ्राय केमेराया मोजां नायो Sada sani थरा Intensity बेसेबां दं गोसोखांनायाव 280 900 नेथ' जाना साना Iya, Orang mistian लाल मोनेटा मग लाल मोनो जान दे तिनटा नैजि जाजोबनांगोनलै चाय पियेंगे नैजि जाजोबनांगोन नेथ' जारां साननि बायदि माया भिउसफोरा आंनिसिम भिडिअ'आ सोंनानै एसे होनांगौमोन ना नोङो आं सोंनानै दोनखादोबा होआखै आं माबा हराखैना नोङो नों आपल'ड होदोंमोन नामा बेखौ नायनो दं मोनसे चेनेलाव है नेट थामदों ओइ कपिराइट हरदोलै होमबा आं हरनि र' गोमारदो खोमा आया ए नेटवर्क होदो अ नेटवर्कआ नों जाखौ कपिराइट हरनो दोनखाया आंखौ हरनांगौ हरनाङालै थेवबो हरनाङाब्रा हरबाथाय आंहा प्रब्लेम जागोन ना आं दानथारनांगोन बायथ' नोंसो होग्रोदो नोंसो हागोन आं होग्राखै होग्रोदो नोंनो नैना 3 विक्सआनो जालायलांबाय आं मैयासो होदो 49 मानो फैनाङा आंनाव ओमफ्राय 900 टेकनिक दङ नों माबा आरो गोसो गैखायाना इयाव डिसक्रिपसन बारा इन्टारेस्ट गैयाना डिसक्रिपसन टेग एन्ड आंबो साबस्क्राइब नोंबो साबस्क्राइब बिदि सोर आं आगोलाव बिदि बानायोमोन आंबो आं बिदि आं हरनोबासो गोरोमदां बेकरफिन होनलाय ओमफ्राय दे खालामना होगोन दे होननानै होलाब्रा थगायनानै जागोनलै नों सैतानलै होमबा नुना साबस्क्राइब खालामना होनो लिंकखौसो बिहरबावलायो गुलाबे जामुन जइन जानांगौब्रा आंनाव फैसा नायनाया जोबनाय नङा दै नायनाया नायबायानो थायो ओमफ्राय कमेन्ट हरा मा मानसि गोजा रोङा जेनेबा बैसो जानाय मानसि गोजा इसोर दा रायलाय बुदो साखा गोदै मोननाय नङा बिदिनो आं जाखायाखै खिन्थु सोरबा सुपार सादन ना मोनजागौमोन होनलाय मानो दा
Match for kids ल'सो मोनसेबो थान्नेल एक्सट्रा होनाय गैया रोङाबा इदि नांलाया दे नोंसोर आर्टिस्ट मानसि नङा होमबा मेथाइजों जानो हायो Jangan aneh gara lang. माथो Nonton video bolo. Lang mo bolo. गावनि र'जों हायालै फाय सलायनो Kita kan gambar. Let's move. ini हाइस थांगोनलै फाय Kita kan lagi kelai. ini हाइस थांगोन 29K ini pemilihan nih lagi deh Funny kan? Hello, you are Nepali? We are not Nepali, guys. Am I look like Nepali? We are boros. Bodoh trip. Ini kali trap. Anyway, वैसे ऐसा ही Coba kembali nih pilih di sini dari pas nih. Bisa ya. नहीं Hik, Online hor. Masih. kita tanah nang. Coba mau dia. Saya kenal deh ini. Saya bang ini kan. Asik go. 20. You are luckiest. Musik itu makan dulu yang ni. Sana ada mana? This one, this white things. This. If I will close my LB stream, okay?